10 आगस्ट 2026 मायथाइ समबारनि गाबोननि सानसेनि फानजामुथि। मेष राशि। फोथायथि बांगोन, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा फोथाराव मुलाम्फा मोनगोन। वृषभ राशि। धैर्य लाखि, खामानिफोराव सांग्रांथि गैयैनि जाहोनाव खहा जानो हागौ। सोलोजों रां खरसा खालाम। मिथुन राशि। गावनि गोसोनि बाथ्राखौ गोरलैयै बुंनो हागोन। साननि जागायनाया मोजां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। कर्कट राशि। बेयो मोनसे बेसेन गोसा सान जागोन। रां बावजाया गाज्रि जानो हागौ। नखराव गोरोबलायनायखौ लाखि। कन्या राशि। गावनि आंगोफोरजों गुरै जा। फिसा फिसौ बाथ्राफोरनि सायाव टेनसन दाला। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। तुला राशि। सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। मोजां मोनग्राफोरजों सम हगारनाया मुलाम्फा जागोन। गोसोआ खुसि जागोन। वृश्चिक राशि। गोसोनि बेले बेजेया जोबगोन। खुलायै रायज्लायनाया सोमोन्दोखौ मोजां खालामगोन। नोंथाङा फोथाराव हेफाजाब मोनगोन। धनु राशि। सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। मकर राशि। थासारिखौ बुजिनो नाजा। हरखाब गिदिर थिरांथा लानो नाङा। गोख्रों खामानि मावबाय था। कुम्भ राशि। मुलाम्फानि गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मीन राशि। सानसे गोरलैयै सम हगार। नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन। नखरारि जिउआव गोजोनथाव जागोन।